खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय आं दायो नोंथांमोननि सिगाङावहाय लाइभ फैदों मोनसे खारनावहाय ललिता बसुमतारी आब'हा मोनसे खैफोदाव गोग्लैना दं बिथांहाबो स' बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभआव फैदों आरो बिथाङा माखासे बाथ्रा बुंनो सानदों बिनि जों बाथ्राखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ सिगांग्रो खोनासंहोग्रोनोसै जे मादै ललिताया नोंथांमोननि सिगाङावहाय मा बुंनो सानदों मा लुबैदों बिथाङा स' बेखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअआवहाय लाइभ देखायग्रोनोसै स' नोंथांमोना नायदो। खुलुमबाय बिएम सेटआप चेनेलखौ नायगिरि आइ आफा बिब' फंबाय बिदा बिनानावमोन। आंनि मुङा ललिता हाज'वारी आं राङापारायाव थायो। आंनि गामिया पुबमानस्रि। आंनि हौवाया अलिभ हाज'वारी। आंनि हौवाया ड्राइभार सासे। बियो न'खरनिफ्राय मैया 9 बाजियाव माने बियो न'खरनिफ्राय ओंखारलांदों बे गुबुन सासेनाव फैसा लायनो होननानै बे ओंखारलांदों नाथाय दिनैसिमबो मोनफैयाखै। नाथाय मा जाहोननि थाखाय बियो बे न'निफ्राय ओंखारलांदों आं बेखौ जेबो मिथिया। फन खालामदों फनबो सुइच अफ। नाथाय बेखौ खोनानो मोन्दों बिहा गुबुन सासे मोजां मोननाय हिन्जाव दं होननानै। नाथाय बेजोंसो थांदों ना मादों आं बेखौ जेबो मिथिया। आंहा सासे फिसाला दङ। आं बे फिसालाखौ फोरोंनो फेदेरनो फरायहोनो आंहा जेबो राहा गैया। बेनिखायनो जेन आंनि हौवाया आंजोंनो थाफैफिनो बेखौनो आं आसा खालामदों आरो बियो जेरावखि थाया मानो आंजोंनो थाफैफिनगोन आं बेखौ मिजिंथिदों। स' रायजो राजाफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायबाय आरो नोंथांमोनहा दायो बिएम सेटआप चेनेलखौ नायगासिनो दङ। गिबियावनो आं बुंनो सानदों बे ललिता बसुमतारी आब'आ जोंजों लाइभआव फैगोन आरो रायज्लायगोन आरो आं बिराद निमाहा बियो नोंथांमोननियाव जुदि नेटआ एसे प्रब्लेम जादोंब्ला बाट नोंथांमोना रावखौ एसेबाबो खोनादों आं बेखौ आसा खालामो। भिडिअखौ नोंथांमोना एसे अननानै शेयार खालामना होबानो जाबाय बयबो। आं डाइरेक्टलि बेवहाय इडिट खालामालासिनो डाइरेक्टलि नोंथांमोननि सिगाङावहाय आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैदों जाहोन दं बिनि थाखायबो माखासे खोथा। स' बेवहाय लाइभ आरो नोंथांमोना नायनो मोनोब्ला बा लाइभ बाथ्रायै खोनानो मोनोब्ला बे बाथ्राया मोनसे प्रुफ सिस्टेमै जायो इडिट खालामालासिनो डाइरेक्टलि लाइभ फैनाय। स' बिनिखायनो आं दिनै लाइभ फैदों। स' माबा मोनसे बेवहाय एसे नेटफ्रा प्रब्लेम थुथा फुथा जादोंब्ला आं बेखौ निमाहा बिनाय थाबाय। ओमफ्राय रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सिगाङावहाय नैबे जाय मानसि जाय बिनि माने आब' ललिता बसुमतारीनि जाय न'खराव प्रब्लेम जादोंमोन बै मानसिनि सुबुंजों जोङो रायज्लायहोगोन नोंथांमोननि सिगाङावहाय आं कल खालामनानै नोंथांमोनजों खोनासंहोगोन। नोंथांमोना बेवहाय खोनासंनो हागोन लाइभ बाथ्रा। स' नोंथांमोना खोनासंदो बेवहाय आं कल खालामनि। कल खालामबाय दायो आब' ललिताखौ। औ हेलौ। औ देलाय होना होलाय। औ हेलौ। औ आब'। दायो नोंथाङा लाइभआव दङ रायजो राजाफ्रा नोंथांखौ खोनासंगासिनो दङ। दायो नोंथाङा नोंथांनि जाथायखौ खोन्थानानै होनो हागोन नामा रायजो राजानो? हागोन मानो हाया जानो। औ देलाय खोन्थाना होलाय। सिगांग्रो नोंथांनि मुङा मा आरो नोंथाङा बबेनि बेखौ खोन्थाना होदो अननानै। आङो राङापारानि गामिया पुबमानस्रि। आंनि मुङा ललिता हाज'वारी। औ। आङो मा होनो आंनि हौवाया ओरैबायदि खालामदों आरोना बियो मैया दंफां मोनायाव लांबाय लांनानै माने फुङाव फैनानै माने आंखौ बिदि बुंफैदों आरो बियो मा होनो देलाय आं साहा फुदुंबाय आङो कलाकुसियाव आं फैसा लायनि माने दिरि जागोन बिदि होनबाय। ओमफ्राय दे बिदिबालाय नों फैसाखौ दहाय दंफां लांनानै नों मोनफैयाखै नामा बिदि होनबाय मोनबोआखै नामा बिदि होनबाय। ओमफ्राय ओहो मोनबोआखै आं लायनो थांनि बेखायनोथ' थाब थाब साहा फुदुंबाय। ओमफ्राय आं होनबाय थां नोङो ब्रास खालामहै आरो दुगैना लाहै ओमफ्राय आङो साहाखौ फुदुंगोन नङाबा गुसु जागोन दे होनना बुंबाय आं। ओमफ्राय बिदिबा जागोन दे होनना बुंनानै बेखौ साहाखौ लोंबाय लोंनानै माने बियो बुहुद सम सिङावनो बे थाबाय थादों खिन्थु बाहेरायाव आं साहाखौ लाबोदों आरोना। बे समाव बियो बिदि होनबाय आं होनदों आरो बेखौ मा होनो फैसा लायनोबालाय
नों सोरनि बाइकजों थांगोन बिदि होनना बुंदों ओमफ्राय गावहा होनबाय आरो सासे आं स्मार्टनि बाइकजों थांगोन बिदि होनना बुंनायखाय माने आं होनबाय स्मार्टआ दखान थांनांगौ नों बे बाइकखौ बोरै मोनलांनो होनबाय दा बे सिरि थादों आरोना ओमफ्राय सिरि थानायाव माने बिदिनो गोबाव सम बिदिनो न' सिङाव जेकेट मारिफ्लाबाय थादों आरो नोङो फैसा लायनो गोनाङालाय माने एफा गोबाव न' सिङावलाय मा खालामबाय थादों जेकेटनि सेना हामा जादों आं नायदों होनना बे बुंफ्लाबाय थानानै माने दसे गोबावनि उनाव बे माने ओंखारलांबाय आरोना ओंखारलांबा आं बुंबाय मा होनो बिथिंजाय बाइक लायनो थांनायालाय नोंनो सिदानो मानो थांखो बिदि होनना बुंबाय होनबा बे होनलाङाखै आरो फिसालाखौबो माथो होलाङाखै आंखौबो माथो होलाङाखै आरो बिदिनो सिरियैनो थांदों आरो बेयो मा होनो बिदिनो बे समाव आच्छा नोंथांनि हौवानि मुङा मा? अलिभ हाज'वारि। अलिभ हाज'वारि जे नोंथाङा जोंनो मोनसे सावगारि हरदोंमोन बे सावगारिखौ जोङो देखायनानै होबाय नोंथाङा बेखौ देखायनो थाखाय बेखौ माने अनुमति होयोना माने अधिकार होयोना रिक्स लानानै नोंथाङा बेखौ होनो होयोना? अके स' नोंथाङा रायजो राजानिफ्राय मा लुबैदों मददखौ? रायजो राजानिफ्राय आं बेखौनो मदद लुबैयो जे जेन बियो माने मोजाङै न'आव फैफिननानै जुदि बियो आंजोंनो थाफैफिनगोन आं बेखौनो आसा खालामो आरो रायजो राजानिफ्राय। आच्छा मानि थाखाय खारदों बायदि नोंथांनि मथेबा ओरैनो? बियो खारदोंना बियो बहुद समनिफ्रायनो माने बियो आंजों बिदिनो जुजिबाय थादों आरोना। मा जुजिदों जेनेबा? बै हिनजावजों माने बियो मोजां मोनखुमानानै दङ। ओमफ्राय बियो मोजां मोनखुमानाबो दंनानै बियो मा होनो बे हिनजावनावबो थांबाय थायोनो बेखौ आं मिथिदों खोनादोंबो बै हिनजावजों आरोना ओमफ्राय बिदिनो बे रायलायखुमाबाय थायो मेसेज हरखुमालायबाय थायो आंनि अनगायै गुबुन हिनजावजों नों रायलायबावो नामा बिदि होननानै बे मेसेज हरो फैदोंना फैयाखै सना नों बिदि होननानै मेसेज हरलायो ओमफ्राय बेयाव बुंदोंमोन आरो आङो मानो नों हिनजाव गोनांखाया मालाय हौवा गोनां हिनजावखाखौ नों मानो बिदि फन खालामो मेसेज खालामो आरायटाफ्राव मानो नों भिडिअ कल रायलायो बिदि होननानै आं बेखौ बुंहरदोंमोन आरोना ओमफ्राय बिदि बुंनायाव माने आं बेखौ होनबाय आरो नोंखौ दानस'गोन आङो नों न'आव थांना थाहैबा थाहै नङाबा नोंनि आथिं आखाइ आं बुख्रुबजोबगोन बिदि होनना बुंदों आरो बियो। स' आब' आं नोंखौ एसे इन्टाराप्ट होनाय जाबाय स' नोंथाङा लाइभआव थाबाय थाबानो जाबाय आं रायजो राजाफोरखौ बुंनो सानदों बेवहाय बाथ्राया उल्था गामाखालि जों भिडिअ बानायो सोरबा हिन्जाव मानसिया खारदों बा माखासे सोरबा मानसिया खारदों स' दिनैनि खेथ्रआव मा जादों बेवहाय हौवायासो मानसिया गोमाना दङ थांनाय मैयानिफ्रायनो आरो बेवहाय कलबो गैया माबो गैया बहाबा माबा मोनसे गारि सालायोमोन बिथाङा एक्सिडेन्ट जानानैसो माबा मोनसे जाना दं नामा बेखौबो खुनु बेवहाय कनफार्म गैया कनफिउसाव बाट आब' ललिताया बेखौ नागिरगासिनो दङ आरो आब' ललितानो बे हौवाखौ नांफिनगौ मानो होनबा बेहा फिसाज्ला सासे दङ फिसाज्लानि नामखौ खोन्थानो हागोन ना आब'? हागोन मानो हाया जानो फिसाज्लानि नामा स्टिफेन हाज'वारि। स्टिफेन हाज'वारि नङा होमबा? स्टिफान नङा होमबा? अके स' बिनि गेजेराव नोंथांनि हौवानि नामा अलिभ हाज'वारि नङा होमबा? ओमफ्राय नोंथांनि हौवाया मा गारि सालायो? आंनि हौवाया बलेर' पिकआप सालायोमोन। आच्छा ओमफ्राय नोंसोर दा बहा थायो ओरैनो? जोङो राङापारा टाउन खाथियावनो थायो माने बिष्णुपुर होननायाव थायो आरोना। आच्छा बिष्णुपुर होननायाव? औ मा बेवहाय न' दंखायो नामा? न' गैया फंबाय मा होनो जोङो भारा लानानै थादों आरोना। भारा लानानै थानानै बेलेगाव थादोंमोन जोङो बेलेगाव थानानै माने नैबेयाव बास्लायनानै दा माने बियो बिदिनो जुमाय लोंग्रा जाबाय सिगारेट सोबग्रा जाबाय ओमफ्राय बिदिनो बै हिनजावजों रायलायनायनिफ्राय माने बियो एरा न'खराव सैया फिसालाखौ बुयो जोयो बिदि खालामलांग्रा जादों आरो बियो। आच्छा खोब दुखुनांथाव बाथ्रा आब' नोंथांनि बेफोरबायदि जाथायखौ खोनानानै आं बिराद दुखु नांदों आरो लोगोसे नोंथांनि बे अलिभ हाज'वारि ब्रादारा फैथों थाबैनो आरो नोंथांनो बे हौवाखौ नांफिनगौ आं बेखौ मिन्थिबाय स' आं रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो दिनै आब' ललितानि न'खरावहाय प्रब्लेम जादों स' बे प्रब्लेमखौ जोङो बे प्रब्लेम जानायाव जों बयबो सापर्ट खालामनांगोन बिथांखौ दिनै आब' ललिताया बुंदों कि गावनि हौवाखौ नांफिनगौ मानो होनबा बेहा फिसाज्ला दङ आरो बे फिसाज्लाखौ फरायनाय लिरनायावहाय हारसिङै हाख'वा बेफोरबायदि जायो मानो होनबा संसार जानायावहाय हौवा आरो हिन्जावनि बिराद गोनांथि जाथारो दायो बे ब्रादार अलिभआ बहा थांदों बेखौबो आब'आबो फुरा बुंनो
बुंजोबनो हाया बाट बिथांनि मथेब्ला एसे सन्देहआव बेफोरबायदि मबाइल सुइच अफ जानाय मथेब्ला बिथां साननाय मथे माने बुंनाय मथे जोंनियाव कमप्लेन हरदों मोनसे रिपर्ट हरदों जे आंनि हौवाया ओरैबायदि गोमाना दङ थांनाय ओरैबायदि समनिफ्रायनो आंखौ मदद खालाम अननानै बेबायदि आब'आ नोंथाङा बुंहराखै जानो हागौ आंनियाव औ स' बे हिसाबै आंखौ भिडिअ'आवहाय लाइभ खालामजानो लुबैदोंमोन आब'आ आं जेरै माखासे सुबुंफोरनि भिडिअ बेफोरबायदि लाइभ माखासे रियेल स्ट'रि जों बानायनानै रियेल स्ट'रि जों लाबोयो बेवहाय रायजो राजाफ्रा जोंनि खामानि मावनायखौ नुनानै जोंखौ फोथायनानै माखासे बेवहाय स्ट'रिखौ लाबोयो गावसिनि न'खरनि जाथायफोरखौ लाबोनानै जोंनो खोन्थाफैयो आरो बिनि गेजेराव जों नोंथांमोननि सिगाङाव फोसावो स' आं बेवहाय जास्ट नोंथांमोननिफ्राय मा लुबैदों आं नोंथांमोनखौ बेखौनो लुबैगोन कि नैबे आब' ललिता बसुमतारीनि न'खराव जि खैफोद जादों बेखौ जोङो थाबैनो फोजोबनांगौ माबोरै जोङो बे भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे सोरबाफोर नुयोब्ला बे आब' ललितानि न'खराव जे खैफोद जादों बेखौ माने फोजोबस्रांनो थाखाय नोंथांमोना नाम्बार आं नोंथांमोननो होना दोनदों बे नाम्बाराव जाहाथे नोंथांमोना कल खालामो स' आं बे नाम्बारखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होनि 9707725742 नोंथांमोननि स्क्रिनाव होनानै होदों आं खेबसेबा बुंबावनि 9707725742 बे आब' ललिता हाज'वारिनि नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना खोन्थाहरबाय थानो हागोन आरो लोगोसे आं बेखौबो बुंनो सानदों नोंथांमोना जे आंनि नाम्बारावबो कल खालामहरनो हायो आंनि नाम्बारा जाबाय 7740039057 7740039057 स' आब' नोंथाङा रायजो राजानिफ्राय आरो माबाफोर बाथ्रा मोनथिबावनो लुबैदों माने खोन्थाबावनो लुबैदों रायजो राजानो नोंथाङा जे ओरैबायदि सेक्रेट मोनथियो जे जायखौ रायजो राजाफ्रा मोनथिनांगौ आं बेखौनो बुंनो सानदों मा होनो बियो बै समनिफ्राय माने बियो मा होनो बे हिनजावनि नाम्बारजों माने बे रायलायबाय थानायाव माने आं बिनि नाम्बारफोरखौ मखास्थ' लानानै माने आं बहुद मानसिफोरनि नाम्बारजों फन खालामनायाव माने बियो बे सिमखौ माने सुइच अफ खालामनानै गाव लाना फैदों आरो ना लाना फैनायाव बेयाव माने सानसेखालि आरोबाव गोदान सिमजों माने बे फन खालामनायाव आं मेसेजखौ नुबाय मेसेजखौ खालामनायखौ नुनानै माने आं बुंदोंमोन आरो नों बे मानसिजोंनो मानो बिदि खालामबाय थाबावदों नों दाबो गाराखै नामा बिदि होनना बुंनायाव बेयो माने बाइबेलनि समाय लादों जों बियो ख्रिस्टान आं हिन्दुमोन आरो ना ओमफ्राय दाना बेयो होनबाय आं बाइबेलनि समाय लाबाय आं बिजों रायलायला आं मालाबाबो बिदि खामानि मावला आं नोंजों नों जि बुंदों आं बेखौनो मानिदों होननानै बे बुंनानै माने बिदि सिरि थादोंमोन थानानै जुदि बेयो मा होनो गावनि फनखौ माने बै हिनजावा ब्लक लिस्टआव सोना दोनबा बियो माने रागा जोंनानै बिनि हिनजावनि न'आव दरजा जोखावहैयोनो डिस्टार्ब खालामहैयो बिदि खालामै माने बे सानसे बे सिमखौ सेनानै गावहा लाबोना दोनदोंमोन आरो ना ओमफ्राय बे दोननायाव माने आं सानसेखालि माने हौवाखौ बुंबाय आंनि सिमखौ आंनो हर नों जुदि बिदि रायलायोबा आं सिमाव अनेक इसा होनाय दं नों बिदि मोनबाय थाबा आं बे मोननाय नङा बे सिमजों जेबो माबाखौनो आं खबरखौनो मोननाय नङा होननानै आं माने बिनायाव माने बे होआखै ओमफ्राय आं सिफायनो नागिरनायाव माने सेख'फिनना लानानै बे गावनि पार्सआव सोना दोनदों बे पार्सआव सोनायाव माने गावहा बाहेरायाव दुगैनो ना मानो होनना ओंखारनायाव माने आं बिनि पार्सखौ चेक खालामना नायबा बेनो गंनै दं ओमफ्राय आं बुंबाय बेनावथ' बिदि सिम गंनै थानाङा गंसेल'सो बे मालाबाबो ओमफ्राय बे सिमखौ नोंनो खोन्थायाखै आरो ओहो बे सिमखौ आं बेनो खोन्थायाखै बे माने आंखौ दानस'नो ओंखारबाय थादों नालाय बे सिमा सोरनि होननानै आं चेक खालामनो बेनाव माने लाखुमाना दोनबाय थानानै आं उनाव चेक खालामना नायबाय बे हिनजावनि बे आंखौ दानस'नो नङा माने बे नोंनि हौवाया नोंखौ थगायना दोनदों माने बेनाव मोननै सिम दङ होननानै बे थगायना दोनदों नङा होमबा ओमफ्राय नोंथाङा बेखौ जि सुनो थांनायाव मोनबाय बेखौ आं मोनबाय आरो बिनि सिमखौ आच्छा बियो माने गावनि सिमा मोननै दङ मास मोनथाम मोनब्रै जाबाय बे सिमा बे पासावनो दंमोन बेहा आथिं दं नामा बिदि ओंखारनो मानो बिदि होननानै माने आंखौ बहुद रायनानै दानस'नो ओंखारनानै बे सिमखौ बिबाय थादोंमोन नाथाय आं बे सिमखौ होआखै आरो ओमफ्राय बिनि उनाव बे सिमखौ मा खालामखो नोंथाङा बे सिमखौ आङो दोनदों दा ओरैनो दोनदों आङो इउज खालामाखै आच्छा स' आब' आं बुंनो सानबाय नोंथांखौ कि नोंथांनि हौवानि बे अलिभ हाज'वारि रायजो राजाफ्रा नुबायना नैबे बिथाङानो अलिभ हाज'वारि आरो नैबे सासेया गथ' बामनाया जाबाय आब' ललिता हाज'वारि आरो बिनि फिसाज्ला स्टेफान हाज'वारि स' रायजो राजाफोर
स्टिफान ओके सरि स्टिफान स' बे माने बेवहाय सानै बे उन्दै गथ' बे माने सासे उन्दै गथ' आरो लोगोसे बेखौ बामनाय बेनो जाबाय आब' ललिता आरो लोगोसे बे गथ' बामनाया जाबाय स्टेफान बे आब' ललितानि फिसाज्ला आरो अलिभ हाज'वारिनि फिसाज्ला स' अलिभ हाज'वारिया थांनाय समनिफ्रायनो बिथाङा गोमानानै दङ आरो दायो बिथांनि मथेब्ला बिथांनि हिन्जावनि मथेब्ला मिन्स आब' ललिता हाज'वारिनि मथेब्ला सोरजोंबा बिथाङा रायज्लायबाय थायोमोन आरो बे सिमबो मोनलायनाय जादों होननानै बुंदों बाट थांनाय समनिफ्रायनो बिथाङा गोमाना दङ बिथाङा गारि सालायो होनना बुंदों बलेर' गारि दा बिथाङा बबाव दङ बबाव थांदों सोरजों थांदों बेखौबो दायो कनफार्म गैया बेनिखायनो रायजो राजाफ्रा बे मानसिखौ जुदि नुयोब्ला अन्नानै नोंथांमोना जोंनो इनफर्म खालामहर जोंनो खोन्थाहर आं नोंथांमोननि सिगाङाव नाम्बारखौ खेबसे बुंबावनि 9707725742 आरो खेबसे बुंबावनि 9707725742 स' नोंथांमोना भिडिअखौ अन्नानै शेयार खालामना हो जाहाथे आब' ललितानि हौवाया थाबैनो मोनथों मानो होनबा माबा मोनसे खैफोद जानानै गोग्लैनाबो दं जानांगौ मानसिया बहाबा गारि सालायग्रा मानसिफोरनि सायावहायबो माखासे गोबां जोंहा गिनो गोनां खोथा थायो गारिफोरखौबो जों जानला मानला इसेबां हागौमानि जों सालायनो माने हाया स' बिनि थाखायनो माबा मोनसे खैफोद माबा मोनसे जाया बिथाङा मोजां सालायबाबो गुबुन माखासे सुबुंफ्रा जुमाय लोंलाबायनानै सालायनानै ओरैबायदि बायदिसिना एक्सिडेन्ट बायदिसिना खालामलाबायग्रा रक थायो स' जायनि जाहोनाव जों बेखौ कनफार्मै बुंनो हाया जे बिथाङा सोरबा हिन्जावजों थांदों स' बेवहाय आब'आ गावनि मथे बिथाङा गावनि सन्देह मथे बैखौ मोन्थिनो मोननानै बेखौ जोंनो खोन्थानानै होबाय जोंहा बेवहाय आब'आ जोंनिफ्राय मदद बिनाय हिसाबै जोंहा दायित्व जे बिथांखौ जोंहा नागिरनायावहाय मदद खालामनांगौ स' आं नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनाव खेबसे खोन्थाना होबावनि बेनो जाबाय अलिभ हाज'वारि आरो बिथाङा जाबाय ललिता हाज'वारिनि हौवा स' दायो ललिता हाज'वारि आब'आ बेखौ नागिरगासिनो दंफिनो मानो होनबा बिसोरहा गथ' हौवासा दं देरफुनाय गथ' बेखौ फरायनाय मानायाव बिथांमोनहा बिराद प्रब्लेम दायो बिथाङा आब' ललिताया माने राङापारायाव रुम भारासो थाबावो होनना बुंदों स' बेनिखायनो आं नोंथांमोननिफ्राय बेखौनो लुबैयो नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ शेयार खालामनानै स' जेसेबांखिनि हायो वाट्सएप स्टेटासआनो जा जेरावनो जा आरो नोंथांमोना जुदि नुदोंब्ला अन्नानै खोन्थाहर आंनि नाम्बारावबो खोन्थाहरनो हागोन 7740039057 आब' नोंथाङा मोनसे लास्ट मेसेज रायजो राजानि थाखाय मोनसे रिक्वेस्ट खालामना हरबावदो बुंबावना हरबावदो आं बेखौनो बुंनो सानो मा होनो बियो सानफ्रामबो न'आव फैनानै जुमाय लोंना फैयो आरो हरावबो बिदिनो आंखौ जोख्रांफैयो रायफैयो फिसालाखौ जोफैयो बुफैयो अब्लाबो नोंथांखौ बिदि जोख्रांफैयोबा नोंथांनो मानो नांफिनगौ दा बे हौवाखौ माने आङो जि खैयान खालामा आं माने बेखौ अननानै माने आं सहायनानैबाबो खालामो गावनि हौवा होननानै आं बेखौ फाथायनानै माने आं भेरि गुड बेबायदि हिन्जाव मोननो थाङा स' नोंथाङा जेरै दा बेयाव थादों थिग बेबायदिनो नोंथां बायदि हिन्जावखौ गुबुन माखासे हौवाफ्राबो गोबां नागिरो आरो बैफोरबायदि हिन्जावफ्रा माने गावनि हौवाखौ गारनानै खारो ओरैबायदि उल्थां फाल्थां जादों आरोना आब' नोंथाङा मिथिदोंना जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि जाथाया गोबां जागासिनो दङ औ नंगौ स' आब' जोङो भिडिअखौ नोंथांजों रायज्लायनायाव लाइभ खालामबाय स' बेवहाय नोंथांनि सावगारि आरो नोंथांनि हौवानि सावगारि स' बेवहाय जेबो प्रब्लेम गैयाना आब' थेंक इउ स' माच आब' लाइभ फैनायनि थाखाय आरो जोंजों रायज्लायनायनि थाखाय आरो नोंथांनि हौवाया थाबैनो मोनथों जों आसा खालामो जोंनि नायगिरि बिथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै थाबैनो नोंनि हौवाखौ मोननायावहाय मदद खालामगोन थेंक इउ स' माच स' रायजो राजाफोर नोंथांमोना नुबाय बेवहाय जोङो आब'जों रायज्लायबाय बेवहाय आब' ललिता आरो आब' ललिता हाज'वारिजों जों बेवहाय माखासे खोथाफोरखौ बेजों सावरायबाय जे बे प्रब्लेमा गोबां गिदिर प्रब्लेम जालांगासिनो दं रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा हौवाया गावनि हिन्जावखौ गारना खारनाय सोरबा हिन्जावा गावनि हौवाखौ गारना खारनाय बेबायदि जाथाया जाफ्लेगासिनो दं रायजो राजाफोर आरो फिन मोनसे स्ट'रि फैबावगासिनो दङ बे जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव गाबोन फुङावनो भिडिअखौ आपल'ड खालामनो हागोन नोंथांमोना बेखौ जुदि सिनायोब्ला सोरबाफोर सिनायोब्ला अन्नानै बेखौ खोन्थाना होबानो जाबाय जों बेफोरबायदि जाथाय जानायखौ जों फोजोबथारनांगोन आरो बैफोरबायदि जायफोर सानदों बेबायदि जाथाय जायफोर सानदों बिसोरखौ माने साननायखौ बन्द' खालामनांगोन बिसोरखौ माने ओरैबायदि माने जेरावबो खारनो सानबाबो मानो सानबाबो साननाय हाबा जानायनि सिगां दा जोंनि नैबे जेनेरेसननि माने गथ' गथायफ्रा हाबा जानाय समाव थि साननानै अके आं बेजों इयुन फिउचारावहाय आं गुबुन हौवाखौ लानाङा आं इयुन फिउचाराव गुबुन हिन्जावखौ लानाङा बेबायदि साननानै खेबसे रोखायैनो हाबा जानाय बेबायदि सान्थौखौ लानानै हाबा जादों बेबायदि स्ट'रिखौ खोनानानै स' ओंखायनो आं रिक्वेस्ट खालामो रायजो राजाफोरखौ आंनि बे मिशनाव आंनि बे थांखियाव नोंथांमोना मदद खालाम जाहाथे बे भिडिअखौ शेयार खालाम बयनिसिमबो आरो बयबो बेखौ शेयार खालामनानै गावनि वाट्सएपआनो जा